सार खुलुमनाय बावबाय नोंथांमोना दिनैनिफ्राय 9 बोसोर आवगायनिफ्राय इउबिपिअनि खामानि मावनानै बिखान्थिखौ दै खालामनानै दिनैसिम इउबिपिअनि खामानि मावगासिनो दङ आरो बे इउबिपिअनि आन्डारावनो बिकेडब्लिउसिबो जोनोम जाबाय नोंथाङा दिनैनि बे फाउन्डेसन डेआव नोंथाङा माबायसा गोजोननाय मोनदों आसामनि राजथावनि गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खौसेथि बर' सुबुंनि जानाखि 9थि बोसोरारि जानाखि गायसन सान बेखौ बेवहाय गाजा गोमजायैनो इउबिपिअआ खुंनो आखायाव लादों बेखौ 2014 मायथाइनि 18 जुलाइ खालि बेखौ सानजारि नोगोर सिमेन्ट साफ्रियाव जोनोम होदोंमोन जोनोम होनायनिफ्रायनो जोंनि सेथि डिमान्डआनो जाहैबाय मा क्रिएशन अफ बर' कसारि Autonomous Council for the Boro people living outside the BTAD बेमोन बे 10 लाखनिख्रुइ बुरजा बर' रायजोनि थाखाय मोनसे आलादा गोख्रों मोनसे साहित्य सासेत बेबस्था Autonomous Council होनांगौ होननानै जोङो दाबि खालामबोदोंमोन आरो बियो 2020 मायथाइयाव बर' जानाखि गोजोन गोरोबथानि गेजेरजों जेखौ जों बिटिआर सुक्ति होननानैबो मिथियो बेनि गेजेरजों 5.1 जानाखि 5.1 दफानि गेजेरजों बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ आसाम सरकारा भारत सरकारा दाफुंना होबाय आङो दिनै 9थि जानाखि बोसोरारि गायसन सान फालिनायाव बुंनो मोननानै नोंथांनि चेनेलजों आं जोबोद गोजोनदों आसा खालामो बर'फोरा बे जानाखि पलिटिकेल एरेन्जमेन्ट बे एरेन्जमेन्टनि गेजेरजों जोंहा जानाखि राव हारिमु जोंनि सोलोंथाइ बिथिङाव जोंनि जानाखि मावनांगौ जानाखि इक'नमिक बिथिङाव जोंनि इक'नमिक इमानसिपेसननि थाखाय जाखिनि हाबा मावनांगौ रायजोफ्रा आवगायबोदों आरो जोंनि दैदेनगिरिफोरा थांनाय बाजेटआव जाखिनि जोङो बेरखांनो नाजादोंमोन जों बेरखांनो हादों गोदान बाजेट आरोबाव जागासिनो दङ आं आसा खालामो बर' रायजोआ जों जेरैखि काउन्सिलाव थानाय आरो खौसेथि बर' सुबुंफ्रा जेरै गोजोनदों बर' रायजोआबो गोजोनदों आरो बेखिनि जानाखि रादाब जों मोनबाय थानो हादों आसा खालामो बे काउन्सिलखौ जोङो रायजोनि हेफाजाबाव आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन जों खालामलांनो हागोन आरो दिनैनि बे जानाखि 9 फाउन्डेसन डे श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र गुवाहाटीयाव खुंनाया निश्चय मोनसे मोजां रादाब थांगोन आरो बे काउन्सिला मावनांगौ जानाखि हाबाफारिफोरखौ बेफोरबायदि मेलनि गेजेरजों जोंनि गोबां गोरों गोराखौ लिंहरदों बे गोरों गोरानि गेजेरजों बियो बेरखांगोन बिथांमोननि साननाय हनाय बेरखांगोन आं आसा खालामो खौसेथि बर' सुबुंफोरा जाखिनि हाबाफारि लादों बे मोजां मोनसे मेसेज आसामाव थांगोन आरो काउन्सिलाबो मोनसे राइट खौसेथि बर' सुबुङा जोनोम होनाय हिसाबै बिथांमोना जेब्लायबो बे काउन्सिलनि सायाव नोजोर आरो प्रेसारा थाबाय थानांगोन गोजोन्थों दंबावो सोंथिया जिहेतुके बिकेडब्लिउसिया जाबायानो जेला फाइनान्सियेल माबा ओरैथ' फैबाय थासिगोन बेफोरखौ नोंथांमोनाथ' मोजाङैनो नोजोर होगोन बहा मा मोननांगौ जेनेबा बे अनुदानफोरा जेराव मोननांगौ बेफोराव होग्रोनायनि थांखि लादों ना सोरनावबा ओरैहाय जिहेतुके सरकार सालायनायाव बायदिसिना दाहारफोर जायो बेफोरखौ सुंख'नायनिबो राहा लाग्रोनाय जायो आं दा बियो सोंथिया एसे गेदेरबाबो नोंथांनिफ्राय एसे मिथिनो लुबैदों जोंनि स्पष्ट थांनाय बारनि जानाखि रां बावजाब बाजेट प्रभिजन बाजेट एलोकेशन फर बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेवहाय बेनि जानाखि स्किम्स जोङो खम थाखाबाबो खम रांबाबो जोङो 134 नाम्बार जों स्किम जों लादों गतिके जोंनि स्किमनि गेजेरजों 13 crore 50 लाखसा बहा थांदों बिराद स्पष्ट बेखौ गभर्नमेन्ट अफ आसामा होदोंमोन जोंनि अफिसियेल जानाखि अफिस इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय बेखौ होग्रोदोंमोन थेवबो जोङो जिहेतुके बर' रायजोआ बुंनाय जागोन बिटिसि बा बिटिआरनिफ्राय थोंजोङैनो जोङो बेवहाय स्किम बा रां अनसुंथाइ मोननो हाया ओंखायनो जा एसे रां मोनदों बेखौनो जोङो धुबुरीनिफ्राय सदियासिम धेमाजिनिफ्राय बराक भेलिसिम जेसेबांखिनि हायो जों 134 स्किम जोङो लानो हादों आरो बेनो बिराद स्पष्ट मोनसे ट्रेन्सपारेन्सिया बेरखांदों होननानै आं सानो साबायखर सार दाहाय फ्लेग थिखांनायनि उनाव आरोबाव नोंथांमोननि दैदेनगिरिफोरजों फिसा फिसौ सायखर लाबावगोन दिनैनि थाखाय जों सानैनि सावरायनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों